खुलुमबाय रायजोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आरोबावनो मोनसे आं गुबुन भिडिअ लानानै फैबावबाय तो दिनैनि बे भिडिअआवहायबो आरोबावनो आङो नोंथांमोननोहाय दखनानि मा कालेक्शन गोदान तो बेफोरखौ देखायनो थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांदो आरो जायनो नांगौ आरोना बे दखनाखौहाय नोंथांमोना बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय मेसेज खालामहरनानै नोंथांमोना सोंहरनो हागोन बबे दखनानि प्राइसआ माबादि तो नोंथांमोननोहाय आङो देखायनोसै नै दायो आङो गाननानै दं आरोना नैबे दखनाया माबादि समायना आगरफ्रा नायनानै लादो नै ओरैबादि मोजां दै कालाराबो बाथ' कालारावहाय बाथ' कालारखौहाय बिरादनो बिसोयो बयबो मानोना समायफ्लेयो आरोना बिनिखायनो नायदो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै ला लिमिटेड पिसआव दङ गासैबो नायदो नै बहायबो आरोना माबादि मोजां मोनसे कालारावहाय आगरफ्रा नायनानै लादो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लानो हागोन गासैबो लिमिटेड पिसआव दं दै दायो पुजानि सिजन स्लाबलाया सिया तो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन ओमफ्रायहाय दाथ' नोंने दुर्गा पुजा काली पुजायानो पुजा फैगासिनो दंना तो मोनफ्रोमबो अकेशनावहाय गाननो थाखायहाय थाबैनो दानो अर्डार होनानै लानो हागोन तो नायबावदो नोंथांमोना नै बियो ना ओरैबादि मोजां कालारावहाय बेगुनि कालारावहाय बेखौबो मोनगोन नोंथांमोना बेफोरो पियर आखाइजों दानाय दै पियर हेन्डलुम जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन गासैबो लिमिटेड पिसआव दं आरोना उनावहाय नङाबा लुबैबाबो मोननाय नङा नोंथांमोना नायबावदो नै बहाय आरोबावनो गोमो रङावहाय ना ओरैबादि समायना आगर एरनाय जबानि आगर एरनाय आरो तो बेबो पियर आखाइजों दानाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन आब'मोन आगैमोन आरोबावनो नोंथांमोना नायबावदो नै बहाय बेयो हालका बेबी पिंक कालारावहाय जोबोर समायना आगर एरनाय आरोना तो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन लिमिटेड पिसआव दंखायो गासैबो दै आब'मोन आगैमोन तो थाबैनो सोंहरनानै लानो हागोन खायफाया भिडिअ होनायनि सानब्रै सानबा उनावसो सोंहरबा मोना ना तो नोंथांमोना नायनानै लादो नै तो नायबावदो नै बेयो दायो गुबुन मोनसे कालारावहाय आरोना तो माबादि समायना आगरजों एरनाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन तो बेफोरो गासैबो आखाइजों दानाय दै आखाइजों दानाय जोबोर मोजांखा तो सिंनि क्वालिटिफ्राबो गासैबो मोजां जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन तो नायबावदो नै नोंथांमोना बेवहाय बेयो आनकमन कालारावहाय ना खायफाफ्रा गासैबो कालारफोरखौहाय माने गानै बरिं मोनोना तो जायनो बे इउनिक कालारावहाय नांगौ नोंथांमोना थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन नोंथांमोना नायबावदो नै ओरैबादि मोजां समायना कालार आरोना बियो जा समायखानाय आं गावनो बोरैबा मोजां मोनखादों तो नोंथांमोना नायदो आगरफोरखौ माबादि जाय पसन्द जायो जायहा बेखौहाय पसन्द जायो थाबैनो स्क्रिनशट हरनानैहाय सोंहरनो हागोन जायफ्रा गोजा कालारावहाय सोंबाय थादोंमोन तो नोंथांमोना नै बे गोजा कालारखौहाय नायनानै लादो बेखौहाय मोनगोन आरोना बिराद समायनाखा नोंथांमोना नायबावदो नै बेखौबो कालारफ्रा डिजाइनफ्रा माबादि ओरैबादि समायना आरोना तो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हानाय बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय नायबावदो नै बेवहाय आरोना बे मोनसे गुबुन डिजाइन बाव तो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन ओरैबादि समायनाखा तो खायफाफ्रा एकदम हाई क्वालिटिनिखौहाय मोना आरोना लानो लुबैब्लाबो लानो हाया तो बेफोर गासैखौबो नोंथांमोना मिडियाम रेन्जआवहाय मोननो हागोन तो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो नै बे डिजाइनखौ आरोना दाखालि आङो गुमु कालाराव देखायदोंमोन तो बे कालारखौबो नोंथांमोना मोनबावनायसै जाय लानो गोसो बेखौहाय थाबैनो स्क्रिनशट हरना WhatsAppआवहाय सोंहरनो हागोन आरोना नायनानै लादो तो नोंथांमोना नायबावदो नै बेखौहाय आरोना
दाखालि माखासे माने बे देखायनाया बे एखे डिजाइन एखे कालारावहायनो एसे हाई क्वालिटिनिमोन आरो तो बियो जोब्बाय दायो बे एसे मिडियाम रेन्जआवहाय मोनगोन बेखौहाय नोंथांमोना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन तो बेनि आरोबावनो मोनसे कालार दंबावो नोंथांमोना देखायबावदो नै बियो पिंक कालारावहाय आरोना बे डिजाइनखौहाय नायबावदो तो बेनि आरोबावनो मोनसे कालार दंबाव तो बेफोर गासैबो मिडियाम रेन्जआवहाय मोनगोन आरोना तो गासैबो सियानो एखे डिजाइनब्लाबोनो सिनि क्वालिटिया गुबुन गुबुन मोनो तो नोंथांमोना नायनानै लादो नै तो नायबावदो नोंथांमोना नै बेयो मोनसे गुबुन कालारबाव आरोना तो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन ओरैबादि समायनाखा आरोना कालारफ्रा ओरैबादि समायनाखा सिनि क्वालिटियाबो मोजां बिराद मोजां जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन तो नोंथांमोना नायबावदो नै बेखौहाय आरोना बे दखनाखौ मोनबावगोनसै जायफ्रा सोंहरदोंमोन गैथ'लेमोन तो दायो मोनबावनायसै थाबैनो अर्डार होनानै ला लिमिटेड पिसाव दं दै जायनो अर्डार हरग्रोनाय बेसोरनो मोनग्रोगोन आरो नायनानै लादो नै तो नोंथांमोननोहाय दिनैहाय आङो बे मानि दखनानि कालेक्शनखौ आङो देखायबाय आरोबावनो गोबां कालेक्शन दंबावो बेफोरखौहाय आङो नेक्स्ट भिडिअ देखायगोनसै तो नोंथांमोना जायनो नांगौ दिनैनि बे देखायनाय डिजाइनफोरखौ नोंथांमोना थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन ओरैबादि सिनि क्वालिटिफ्रा गासिबो मोजां जोबखा तो नोंथांमोना नायनानैहाय थाबैनो अर्डार होनो हागोन बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव नोंथांमोना दुखु मोननो नाङा गोबाङानो मेसेज हरो रिप्लाइखौ आङो थाबैनो हरफिन रोङा मानोना आंहा गथ'बो दं जाहैबायना बेखायनो आं सम लानानैब्लाबोनो आं नोंथांमोननि गासैनिबो रिप्लाइखौ आङो हरनो नाजागोन आरो हरगासिनो दङ तो आं आसा खालामदों नोंथांमोना साफ्रोमबोनो आंनि माने आंनि मेसेज रिप्लाइ हरा होननानैहाय आंखौहाय रागा जोंनो नाङा आरोना तो आं बयनिबो रिप्लाइखौहाय आङो होनो नाजागोन तो दिनैनि बे भिडिअआ एसेनोसै बयनिबोसिम गोजोन्थों आरो गोबाङानो आंनि सिखौ जायफ्रा अर्डार खालामदोंमोन बिथांमोना मोनहैबाय गोबाङानो तो बिथांमोना गासैबो सेटिसफाइड जादों आरोना सिखौ मोननानैहाय गोबाङानो आंखौ थेंक इउ जानाय हरदों माने गोजोननाय मोनदों जोबोर फसायदों जोबोर मोजां मोनदों बेफोरबायदि गोबां आंनोहाय सिखौ गाननानैबो देखायहरदों तो बिथांमोन साफ्रोमनिसिमबो आंनि गोजोननाय थाबाय आरो नोंथांमोना जाय आंखौहाय मेसेज हरो आंनि थाबैनो रिप्लाइ मोना नोंथांमोना दुखु मोननाङा आंहा गथ'बो दङ नालाय बिनिखायनो एसे लेट जायो लेट जाबाबो आङो नोंथांमोन साफ्रोमनिबो रिप्लाइखौ आङो होनो नाजागोन तो नोंथांमोना मा होनो दा जे कालेक्शन दं आंनावहाय बेखौहाय नायनानैहाय जायनो जेखौ नांगौ थाबैनो स्क्रिनशट हरनानैहाय सोंहरनो हागोन बेनोसै आरोना गोजोन्थों